हेलौ रोजा लोगोफोर रोजा खुलुमनाय जोंहा थाबाय। फुंनि खुलुमनो रेडि जाबाय। दिनै बाथौ खुलुमग्रोनि थ'। बाथौ खुलुमनि, इनि उनाव बाबा मुंखौ खुलुमनि, बाबा मुंखौ खुलुमनि। ऐसे कर, ऐसे ऐसे घुटना को ऐसे लगाओ, ऐसे लगाओ, ऐसे लगाओ। एक बार सिखा ना बेटा, कितना ऐसे लगाओ। हाँ, इसके बाद ऐसे करो बेटा, ऐसे। जै आफा बोराइ बाथौ खुलुमदो। ओके और आगोल माबाव खुलुमदोंमोन जा, दा खुलुमदोंमोन बखम बखाम इसोर आफा बोराइ बाथौ इसोर गोसो खुसियै खुलुमदो, गोसो खुसियै। को सबको। हे प्रभु। नङा बेटा, बेटा काम हो गया, बा काम जाबाय नै या। गुदि। दानो बैयाव थांगोन, बैयाव खुलुमो ना सारा जानी सारा। आ जाओ, यहाँ पे रहेगा।谢谢你过来，已经来了。 गोदानसो ए। बिबायदियानो मायबा मिथिगौ, एबा मिथिया ना। आ जाओ। अभी का भी पैर पकड़ो बेटा, ऐसे दोनों साइड में पकड़ो। सुख शान्ति लाखिदो। ढेर सारा प्यार देना, अब ढेर सारा प्यार देना, देना, प्यार से रहना। मोजां मोजां थादो, मोजां मोजां। दे आबुको दे दे दो, आबुको दे दे, ये वाला दे दो बेटा ना, दे दो। हाँ, अबू को दे दो, अबू अभी ले लो। Thank you बोलो। बान्था करबि, बान्था करबि। लांदो लांदो। मानो होदे आरो दे। ये किसका है? कौन दिया है? पैसा दे दिया। अभी नहीं दिया है। क्या करना है इसको बेटा? गेम खेलना है। लो। गेम तेरा खाली गेम। जि बुरजा फैसा मोनबाय नै, बाबारे बाबारे बाबारे। आबौनो धुतिस नांगौमोननो, धुति मिथिया। बुरजा बुरजा फैसा मोनबाय नै। फाइगोन खेबसे। जि बुरजा बुरजा फैसा मोनबाय नै। धुतिखौनो नांलाबायोसो, साइकेल मानि नांफायो, मबा मबा नांफायो, बिदिनो धुतिखौनो। नै कुटलो। हेलो बेटा, हेलो बोलो। हेलो। मागो लोगोफोर, गोजोन फुंबिलि बोलो सबको। चलो। गोजोन फुंबिलि लोगोफोर। बाबानो धुतिसो नांगौमोननो, माला गिफ्टआव गामसा होबाय, धुति गाननानै साइकेलाव नांथाना गोलैजानो माखौ लानायदो? लुबैदों। लाजोब, गारि लानांगोन बाल। थाबायना थांनो ना गारियाव आंनो थाबायना गारि लांगौ। निफ्राय खावलायबाय आरो बेनि उनाव बयबो लारि लारि बिबारखौ बावलांबानो जाबाय, बेखौनो आं खावलायबाय। थ' लोगोफोर, जोङो दा गामियाव दंफैयो। मागोनि समाव जोंनि बयबो रायजो राजाफोराव ज' जानानै नैबे जाबाय जोंनि आगोलनिफ्राय नै दासिम जेसेबां मानसि गोमालांनाय दङ, बेयाव बयनिबो मुं लिरनाय दङ। ओमफ्राय आरो मागोनि समाव बयबो बेयाव ज' जानानै बिबार बावो, फिथा सामथाइ बेफोरबायदि बावो। थ' बेफोरबायदि बावखांनायनि उनाव जोंनि गामिनि जेसेबां दा गिदिर गोलाव दङ, बयखौबो बेयाव जिरायनो होयो। जिरायनो होनानै जोंनि जेसेबां उन्दैफोर दङ, गासैबो बिसोरनिफ्राय बोर लायो, बिसोरखौ खुलुमो। आरो जोंनि दुब्लिबारि गामिनि गोदोर गोलावफोरा फोरोङो जे उन्दैफोरा गोदोरफोरखौ माबायदि मान सनमान होनांगौ, बेफोरखौ फोरोंलाङो। जों दा माव दोङो? ये बरगुलि। जों दा बरगलि मोनबाय। Football field. Football ground मोनबाय। नै गरेस्वर थांनो नागिरदों दिनै जोङो। थ' गरेस्वराव जोङो बेखायनो थांनो नागिरदों, गोदान बोसोरनि जोंहा फिसाज्लानि जों कुस्टिनि थांनो नागिरदों। एक्सुवेलि कुस्टि बनायखानाय दोङो आरो ना, जन्मआवनो बानायखानाय। माबा आरो मा होनना बुङो, बोसोर बोसोरै सालायबाय थायोना गथ'फोरना, मा बाराव मा फालिनांगो, बिसोरनि माबाफोर बार नायनांगो नामा बा माबाफोर फुजाफोर होनांगो नामा। थ' बेफोरबायदि नायनो थाङो आरो एक्सुवेलि नायनो नांगो आरो ना, बोसोरै बोसोरै गथ'फोरनिखौ। थ' बेफोर मोजां नायनायफोरा माबाफोर एसेथ' खनिफोर थाया, बाट दामोनबो बुंनो हायाथ' न, जेबो रिक्स लानो नाङा गावनि गथ'फोरनि थाखाय। थ' मोजां मोजांखौनो नागिरो जोंबो, मोजाङानो जाथों होननानै। थ' बोसोरै जों थाङो आरो बिनि कुस्टिखौ नायनो। थ'। मा एबार बोसोराव आरो मा सालायलायो। जा रहे हैं गोरेश्वर। थ' गरेस्वराव जोंहा गरेस्वराव आलासियानो आलासि दोङो। साबेसे आरो गरेस्वरनि नहीं, कौरबा। दा नै काउरबा मोनबाय। बेखिनि काउरबा, काउर बाहा मा दाउखानि बाहा नामा? कौरबा चौक। जोङो आरामसे आरामसे नै जोंहा फिसालाया गारिखौनो हुगारसोबाय लामा ससे मोनफैनानै। फर्म जानायखाय माने नुवा नुवा जानायखाय। गथ'आ नुवाखैनो मोजां लामाखौनो मोजां नुयैखाय हुगारसोना लाग्रोबाय। गोलोमदै ओंखारोना, ओंखारनांगौ दे, बहुद दिन गोलोमदै ओंखाराखै। थ' गरेस्वरावथ' जोंहा आलासियानो गोजा दोङो। बिसानि सोर सोर दोङो हा? पूरा हमारा जानी पूरा एकदम नखरनि। बिमाय गोजा गासैबो, माने गरेस्वर नारामारि खिनियाव बिसानिनो आलासि गोजा दोङो। बिमायफोर बिमानै गासैबो मामायानो दोङो। गोजा जानि, जोंनि बहुत मामा दोङो, पुरा गरेस्वराव मामायानो गोजा। बिथि फायबानो रास्ता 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 मामाय मामा मामाय मामा आनै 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 देखो ना। Thank you नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोजोन्थों।